सासे बर'नि एक्सपार्ट गोरों गोरा सुबुं राजखान्थिनि सुबुं नङा बिथाङा। बेयो बिटिआर एग्रिमेन्टनि सायाव मा बुंदों आरो बड'लेण्डनि सायाव मा बुंदों बेखौ एसे उनाव सावरायगोन। नाथाय नैबे खेबावबो जे राजु नार्जारि बिथां आदाया टिकेट मोनासै आरो बिथाङा मा सानखो 2025आव मा बिथाङा बिपिएफ मुखिया बिपिएफथिं मोखां जालांसिगोन नामा? इलेक्सना खय थारिखआव जागोन, माला रिजाल्ट होगोन बेखौ नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नायबानो जाबाय। बेजों लोगोसे नैबे सासे गेदेमाया मा बुंदों बेखौ नोंथांमोना मोजाङै खोनासंनानै ला, जोबोद इम्पर्टेन्ट बियो। एक्सट्रिमिस्ट लिडारफोरनि गेजेराव एकर्ड खालामनानै इमप्लिमेन्ट खालामनायनि गेजेराव हाग्रामाया वान अफ द बेस्ट एक्सट्रिमिस्ट लिडार होननानै कमेन्ट होदों। थांनाय 2020 एबा 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे एग्रिमेन्ट जाबाय, बे एग्रिमेन्टआ थामथि बर्डआव गोरोबथा होननानै बुंदों। दा बे पिस एकर्डखौ लानानै जोंहा गोबां साननो गोनां जादों। बे साननो गोनां बाथ्राया जादों जों बर'लेण्डखौ जों मोनमारगोन ना मोनमारलिया, बर'लेण्डआ बेनो जागोन नामा, बिनि बिथानि सायावनो होग्रांनानै जागोन नामा। नाथाय बेयाव जि एग्रिमेन्टआव जेसेबां बाथ्राफोर दङ बे बाथ्राफोरखौ आं स्टाडिबो खालामनानै नायदों, मोजाङैबो बिजिरनानै नायदों। नाथाय आं माखासे जिनिसखौ बहाय साफिसियेन्ट मोनाखै। बे जाहैदों बै समनि आबसुनि आथिखालनि इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट प्रमद बर'मोनहा हयथ' लयारफोरजों बियो साजेसन लायाखै, कनस्टिटिउसनेल एक्सपार्ट मानसिफोरजों सोमोन्दो खालामनानै लायाखै। बेनि जाउनाव बे सिङाव थानाय जि सोदोबफोर, बे सोदोबफ्रा बुंनो थाङोब्ला कनस्टिटिउसनेल अब्लिगेसन गैया। नुनो मोनबाय भिडिअ क्लिप्सखौ, राखाव बसुमतारी बिथाङा राइटार्स एकाडेमिनि एडभाइसर। स' हेल' एभ्रिवान, वान्स एगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान जंथं बयखौबो गोसो गोथार बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। अब्ला दिनै बे पिस एग्रिमेन्टखौ लानानै जिबादि गोग्गादों बिटिआरनि दैदेनगिरि बिथांमोना, अब्ला माखासे इन्टेलेक्सुयेल राजखान्थिजों सोमोन्दो गैयै, राजखान्थिजों सोमोन्दो गोनांबा माबा मोनसे जायो नङा होमबा, बुंनायाव राजखान्थियारि भिउखौ लायो। नाथाय बिथाङा सासे राइटार एकाडेमिनि साननो हनो गोरों इन्टेलेक्सुयेल गोरों गोरा सुबुं हिसाबै, रिसार्च खालामग्रा सुबुं हिसाबै कनस्टिटिउसनेलि बेवहाय जेबो गोथौ गोथौ खोथा जायफोरखौ लिरदों बिनि सायाव प्रमद बर' सारखौ जिबादि बिथाङा बुंदों जोबोद साननो गोनां बाथ्रा। एकर्डखौ खालामनायनि सिगां बिथाङा बायग्रोजादोंमोन खोमा आसाम गभर्नमेन्टजों, जायनि थाखाय जायफोर वार्डसफोर बाहायदों बेखौ गाव बुजिस्लाबाखै आरो बिथाङा बुजिनोबो नाजायाखै। नाजानायमोनब्ला बिथाङा कनस्टिटिउसनेल एक्सपार्ट लयारफोरजों सावरायगौमोन। बिनि वार्डफ्रा एक्सुयेल मिनिङा मा, बिनि मिनिंखौ मिथियो, खिन्थु बियो मा जोंनि हारिनि सायाव बा राजखान्थियारि फोथाराव मा इन्डिकेट खालामनो नागिरदों बे खोथाखौ बुजिनो गोनांथार। खारन मोनफा मोनफा शब्दआनो बिराद गिदिर गिदिर मिनिं बुजायहैयो राजखान्थियारि फोथाराव, एग्रिमेन्टनि खोथा। दा कनस्टिटिउसनेलि जेबो बेवहाय एडप्सन खालामनाय गैया, कनस्टिटिउसनेलि बेवहाय जेबो खोथा गैया होननाय खोथाया जोंनि थाखाय बिराद गिदिर बाथ्रा। आरो दिनै हाग्रामा महिलारिखौ बिथाङा बाख्नायनानै बुंदों, बे बाख्नायनाय नङा, रायजो राजाफोर कमेन्टस हरनाय। आरो लोगोसे दिनै बिएलटिआ खालामनाय जे बिटिसि एकर्ड, बेयो कनस्टिटिउसनेलि 6 सिडिउल प्रभिजनजों गोरोबफ्लेनाय होननानै। दिनैथ' बिटिआरआव 6 सिडिउल प्रभिजनखौ राइट्स एन्ड प्रिभिलेजेसखौ हरोसो, 4 ग्रेड साख्रि मोनखानायखौ हरोसो। दा बेफोरखौ रावबो दैदेनगिरिया सानला, धाम धुम मालाय बिटिसि सोरजिजेनग्रा चन्दन ब्रह्म सार गब मन्थ्रिमोना इलेक्सननिसो दोहौ मालाय। दा नैबे खोथाखौ समाजनि खेथ्रआव सानोब्ला नैबे सालाकाथि आन्सलिक एबसुनि दैदेननायाव ड्राग्सनि हेंथायै जिबादि साइकेल रेलि खालामदों, बेफोरबादि समाजनि सांग्रांथि हाबा मावनायखौ हले आं बिराद वेलकाम बरायो, बिराद मोजां बेफोर खामानिया, बेफोरखौ मावनांगौ, लानांगौ सोब एरियायावनो। बिनि सायाव नोंथांमोन रायजो राजाफ्रा मा कमेन्ट होयो? लोगोसे नैबे भिडिअ क्लिप्सखौ ससे नायबावदो, बिराद इन्टारेस्ट। बोरैथो आदा नोंनि एनआइटिआ, बोरैथो आदा नोंनि ट्राइबेल इउनिभारसिटि,
बोरोथो आदा नोंनि सेन्ट्रेल इउनिभारसिटि बोरोथो आदा नोंनि अर्गेनिक इउनिभारसिटि नागिरब्लाबो जेरावबो मोनलिया नखर नखर साख्रिबो गैलिया। नुनो मोनबाय बिक्रम दैमारि आदाया मेथाइनि गेजेरजों प्रमद बर' सारखौ बुंदों जिर' जेबो मावाखै ना अनुस्थान ना माबा मोनसे जौगानाय हाबा जेबो गैया जिर'खौ फोरमायदों बिथाङा मेथाइनि गेजेरजों। प्रमद बर' सार कलेज इउनिभारसिटि अनुस्थान फेक्टरि बहा थांजोबखो होननानै सोंनाय जादों। जिर' दिनै बिथांमोना इउपिपिएलआ दिनै आसाम गभर्नमेन्टनि हरखानाय अरुनदयखौ लानानै लकेलाव पलिटिक्स गेलेयो। गावनिबा मोनसे खोथा अरुनदया नोंनि बिटिआरनि आसामनिसो बेखौ लानानै सोरखौबा बोदों सोरखौबा सोदों बेजों मा हारिया थांना थागोन ना बे बिटिआरआ बिराद गिदिर जौगागोन। दिनै पिएम किसान जाय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट डाइरेक्टेड फ्रम सेन्ट्रेल गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय फैनाय बेखौ दांनोबो मोना मुबो मोना बेखौ लानानै पलिटिक्स दिनै बानायना होदों आरो लकेलाव थानाय रायजो राजाफोरखौ इउपिपिएलआव सोदों। मालानिफ्राय पिएम किसाना जोंनि लकेलनि बिटिआरनि स्किम जाखो सेन्ट्रेल स्किमसो बेखौ दांनोनो मोना ओरैनो नमना हरनोल' मोनो बेखौलाय नों जेरावखि थाया अनलाइन बानायनानैबो हरनो हायो। बे पिएम किसाननि सोनायजों जाथियाव माबा मोनसे मोजां गोहोम खोख्लैगोन नामा समाजा जौगागोन नामा बिराद गिदिर जोंनि बिटिआर रिजन ओनसोला जौगाखांगोन नामा मालाय बे सेन्ट्रेल स्किम मा सानो रायजो राजाफोर कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ।